बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि मानास माहारियारि हाग्रामा सेरनि साखाथियाव थानाय नारेंगुरि गामियाव मासे मुफुर फिसा हमनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बासबारि रेन्जनि मानास माहारियारि मानास हाग्रामा ओनसोलनि साखाथियाव थानाय नारेंगुरि गामियाव ओंखारबोनाय मासे मुफुर फिसाखौ हमनो हाबाय हाग्रा बिफाननि सोद्रोमाफोरा। थांनाय सप्तायावबो मुफुरा फालसिगुरि, रुपहि, माधवपुर, खाग्राबारि बायदि बायदि ओनसोलफोरावबो हमनायखौ खोनानो मोन्दों। दिनै फुंबिलि समनि मंगलबार बारायाव सासे सुबुंनि न'आव हमनो मोननाय जादों मासे मुफुर फिसाखौ। बेनि उनावहाय मुफुरखौ मानास माहारियारि हाग्रामानि हाग्राबारि ओनसोलाव हगारना हैनो थांदोंमोन। नाथाय मुफुरनि देहाया मोजां थासारि नङिखाय हाग्रानिफ्राय लाबोफिननानै मोजां देहा फाहामसालियाव मोजां फाहामथाय होनो थाखाय लाबोफिननाय जादों। मोजां फाहामथाय होनानै हाग्राबारियाव हगारहैफिनगोन होननानै फोरमायदों बिथां बासबारिनि रेन्जार बाबुल ब्रह्मआ। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। মানে ভালে কাৰণ কোনো হানি বিঘিনি নোহোৱাকৈ আমি বস্তুটো ৰেস্কিউ কৰিব পাৰিলোঁ আৰু কিবা এটা টেণ্ডেঞ্চি আছে বৰ্তমান ভালেকেইটা ভালুক ওলালে আৰু তাৰে ভিতৰত এইটো একচুৱেলি চবতকৈ সৰু দেখিছোঁ আমি বেছি খুব জ্বৰ 6 মাহ 7 মাহ এনেকুৱা হৈছে আৰু গতিকে ওলাই আহিছিলে আমাৰ গাঁৱৰ ৰাইজে দেখিলে তাৰপিছত আমাৰ নাৰেংগুৰি নদীৰ সিপাৰ যোনটো নাৰেংগুৰি বিড অফিচ আছে তাৰে ভূপেন নামৰ আমাৰ ষ্টাফ এজন তেখেতে ধৰিলে চেষ্টা কৰি একচুৱেলি ধৰাটো বহুত ৰিস্ক ভালুকক কিন্তু তথাপিতো এটা বুদ্ধি কৰি ধৰিলে আৰু আনিলে আজি এতিয়া আমি তাৰ স্বাস্থ্যটো চালোঁ ঠিকেই আছে আৰু তথাপিতো আৰু এঘণ্টামান চাম আমি এতিয়া জংঘলত লৈ গৈ আছে তাতো যদি সুস্থ দেখা পাওঁ তেতিয়া এৰি দিম আৰু যদি অলপ দুৰ্বল হৈ দেখা পাওঁ তাকে ঘূৰাই আনিম আৰু এইটো আমি যোৱাবাৰ যদি আমাৰ ভিতৰত এটা ঠাই আছে ভালুকৰ এৰিয়া মৰা জ্ঞাতি বুলি কয় সেইখিনিতে এৰিম বুলি ভাবিছোঁ। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टर प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।